सोर दङ लाइक खालामना होदो अननानै सनाफोर। रावबो गैया माथो। मालै सोर फैखो? सासे साराव फैबाय नामा? एभ्रिवान गाइस। ना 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 ना। फुथुला नै आंना फुथुलाया। नै आंनि फुथुलाया। हेलो गाइस। हे नेटा मा जाखो? सोर सोर दङ? हेलो हेलो सब कर लो। प्री 55 प्री 555 मैं आपको ऑलरेडी सब है ब्रदर। ऑलरेडी सब है। लाइक कर दो ब्रदर। लाइक कर दो। ऑलरेडी सब है मैं ब्रदर। एवरीवन गाइस सोर दंब्रा कमेन्ट खालामदो लोगोफोर। एवरीवन थ' रावबो गैयाब्रा खारजोब मेथाइसो रोजाबग्रासो आङो। एवरीवन गाइस ना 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 लाइक डान थैंक यू सो मच अनामिका गैयामलगा अनामिका सिस्टार। हेलो लाइक डान नै फुथुला हेलो होनना बुंदो फुथुला। हेलो हेलो होनबाय। कौन है प्लिज कमेन्ट खालाम दे। पिले ला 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 ला। मैगं थाइसे गैलालै मैगं थाइसे गैया आरो लोगोआव थुथारना सोर दङब्रा माथो रावबो कमेन्ट खालामा बायलां ओंखायनोथ' मानसिफोरखौ। अनन थैंक यू सो मच ऑनरे नेकलिए। एवरीवन गाइस कौन है कमेंट कीजिए। कमेन्ट गाइस कमेन्ट सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो। माबोरैलै लोगोफोर साबा दं माथो साबायाव आयु जोंना। ला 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 ला। हम लोग आ गया रोज रोज नार्जारी हाय नारना हेलो हेलो रोसी रोसी हेलो हेलो मोस्ट वेलकम आंनि एलबिया मोस्ट वेलकम स्वागत है आपको। बाय कैसे है बोलो माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे लोगोफोर। खोन्थाहरदो लोगोफोर नै फुथुलाया मैगं थाइसे गैलायलाया आरोना नै लोगोफोर। ओके नाजानाव गुड इभिनिं एवरीवन गाइस गुड इभिनिं। मा खालामबाय दङ बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे। कैसा हो आप मैं ठीक हूँ और आप बताओ आप कैसे है रोज। मैं तो ठीक हूँ और आप बताओ आप कैसे है। बताओ और आप कैसे है। हेलो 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 कमेंट। ला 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 ला। हेलो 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 बोलो हाय हाय बोलो हेलो गाइस एवरीवन। हेलो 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 भी खामानि फुला
hello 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 माथो रावबो कमेन्ट खालामालै बोरै जागोन बिदिबालाय नामिका on रावबो कमेन्ट खालामाखै 8 जन दं आरोना 8 जनाव जोंना अनामिकायाल' कमेन्ट खालामदों बाखि कमेन्ट खालामाखै रावबो सोर दङ सोर थाय कुमाना थाखो कौन सीसी कैमरा है CKB ब्रह्म हाय दाना हाय हेलो मस्ट वेलकाम बोरै खबरा खोन्थाहरदो दे मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे ओमफ्राय रसमादों हम भी ठीक है आप सोने का टाइम है क्या हम भी ठीक है अभी सोने का टाइम है क्या नहीं सोने का टाइम नहीं हो जैसे सो रहा है आप लोग कमेंट ही नहीं करता लोग आप लोग कमेंट ही नहीं करता है तो क्या करेगा देखो हेलो पुतला देखो गर्लफ्रेंड भी नहीं ना पुतला ले रहा है पुतला देखो पुतला पुतला इसके बाद सीके भी लाइक डन थैंक यू सो मच लाइक कर दो कौन लाइक नहीं किया और कमेंट करो दं साबो गेजेरावनो दं आदसा दं साबो आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जालायमोन खोन्थाहरदो दे बोरै सोलिगासिनो चेनेला दोस्तों बोलो आप कैसा चल रहा है बोलो बोलो आप लोग का चैनल कैसा चल रहा है एवरीवन गाइस लोग ला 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 हिनसाम थारहाय मालाय सनजिदा हिनसाम सिंगेल दा सिंगेलसो रावबो नायसना नैबे सनजितखौ रावबो नायसना रावबो ओमफ्राय जोंना माने मेरा चैनल अभी भी कम है हाँ अच्छा वीडियो बनाओ अच्छा थंबनेल लगा दो अच्छा कंटेंट लगा दो हो जाएगा मुझे सपोर्ट करो मैं भी आपको सपोर्ट करेगा मतलब एक दूसरे के साथ हेल्प करके हम लोग आगे जाना पड़ेगा इसलिए मैं बोला है सभी को मतलब एक दूसरे के साथ बात करके हम लोग आगे जाना पड़ेगा दोस्तों और हमें को बोला अच्छा चल रहा है अच्छा चल रहा है इसका तो अच्छा है मेरा खराब है अनामिका आपका तो बहुत अच्छा चल रहा है और बोलो अनामिका जी क्या कर रहा है जोंना हिंसामथार मालाय सनजानो गैयालै हिंसाम नङा ओके थैंक यू सनजित गयारी दाना ओके माने जोङो ना सासे एक दूसरे के साथ हम लोग बातचीत करके मतलब एक दूसरे हेल्प करके हम लोग आगे जाना पड़ेगा नहीं तो कोई आगे नहीं जाएगा इसलिए अच्छा वीडियो बनाओ कंटेंट टेक लगा दो हो जाएगा सभी का हो जाएगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों टेंशन लेना नहीं चाहिए अनिफ्राय क्या खराब चल रहा है हाँ मेरा बहुत खराब है देखो कोई मुझे देखता नहीं है मेरा सब नहीं बढ़ रहा है मेरा व्यूज अच्छा नहीं आ रहा है और मुझे देख नहीं रहा है तो क्या करेगा देखो अभी पुतला और मैं ही अभी सिंगल लाइफ प्रांजित पंकज ने हाय बोला हाय हेलो मोस्ट वेलकम पंकज आपको मेरा LB मोस्ट वेलकम स्वागत करता हूँ राधे राधे पंकज जी राधा रानी का कृपा हो जाएगा कमेंट कीजिए कमेंट लाइक डन थैंक यू सो मच सबिता हाय अंकी लाइक डन दारा सबिता थैंक यू सो मच मोस्ट वेलकम सबिता पंकज ने बोला हेलो सबिता पुतला नोंनो बायनो नोंनो हरनो होननानै पुतला बायदोंमोन आं नै पुतला बायदोंमोन आरोना सबिता मेगन थाइसे गोलैयो ओमफ्राय पुतला आरोना नै मेगन थाइसे गोलैयो पुतला बायदोंमोन आरोना सबिता पंकज अनन थैंक यू सो मच गोरजिया लांनो होननाया माला लांफैनांगौ लांफैदो आंखौ आं थांसै गोरजिया मावना जानो रोंखाला आङो गोरजियासो थाबायनोसै ओमफ्राय
Sobita mini berna. Pongkosnya belah rada-rada Anamika on. Thank you so much. Ayo masih gidir beef lele. आङो लोगोफोर Sobita deh. Hai Anamika बोल रहा है. Hai Anamika को आपको बुला रहा है पंकज ने. जना रोसिना नार्जामा के. सुजीत गोयारी हम बाहर जा रहा है. Share you later. ओके. इट्स ओके. थैंक यू सो मच. मुझे सपोर्ट कर रहा है ना फिर भी. थैंक यू सो मच. राधे कृष्ण बोल रहा है पंकज ने. राधे कृष्ण. हर दो ओंख्रि आं नोंनि बायदि जा गिदिर दंखायो खिन्थाना दंमारोसो सबिता बोरै गोरजिया लांनो होननायालाय आरो लांनो नाहाला आंखौलाय एभरिवान गाइस प्लिज कमेन्ट अच्छा कमेन्ट दोस्तो प्लिज सपोर्ट मी गाइस एभरिवान आंखौ माबायदि नुदों खोन्थाहरलाय लोगोफोर आंनि लोगोफोर नोंसोर आंखौ नायहरफिनग्रा आंनि लोगोफोर मोदानोना बिरादनो कमेन्ट खालामदो दे सबिता जी कमेन्ट दारिखौ माने एखे खावख्लाब गैयै नुयो आरोना दारिखौ नाथाय इदि नङा आरोना माने केमेरा माने इदि नुदो बे जरा खावख्लाबनो दारिखौ स बिउटिफुल नुदों खिन्थारा बिउटिफुल नङा आङो एकदमबारे नै बडियानो गैला नै रानजोब्बाय आरोना नै खामानि मावैनो बडियानो गैला सेस रानजोब्बाय नै बडियानो गैला आरोना खामानि मावै रानजोब्बाय एसके बाद सबिता मा खबर मा खालामबाय दङ सबिता बे दारिया गाज्रि नुयो नामाब्रा बेखौ दारिखौ बे दारि गाज्रि नुयो नामा आं स्टिल नाय लादोंमोन आरोना गाज्रि नुयो नामालै सबिता हेलो लाइक डन थैंक यू सो मच सैली मोस्ट वेलकम मेरा एलबी में आपका स्वागत करता हूँ मैं और बोलो कैसे चल रहा है पंकज ने अनन दारि सिनदोंमोन खिन्थाना दारि सिनदोंमोन खिन्थाना दारिखौथ' आंनो सङाव सिनो पंकज ने अनन थैंक यू पंकज थैंक यू सो मच मेरा डांट कैसा है बोलो दोस्तों मेरा डांट कैसा है देखो पूरा मेरा डांट अच्छा है ना हीरो नुदों खिन्थाना गयाले हीरो देखने से क्या होगा पूरा सिंगल हो रहे सिंगल लाइफ कोई भी मुझे पसंद नहीं करता है क्या करेगा सिंगल पंकज ने बोला अन थैंक यू सो मच नैलै गस्ला सारा गोदान बावसो आरोना गोदान बायना लानायमोन हाजिरा मावनानै इतना मेहनत करके कपड़ा ले लिया इसमें भी मतलब 500 कपड़ा क्या करेगा दोस्तों एक दिन का कमाया हुआ एक कपड़ा में चला जाता है तो कैसे जिंदगी गुजारेगा बोलो सबिता गोरजिलांदो सिनियर बार सीनियर हेलो मोस्ट वेलकम आपका स्वागत है मेरा एलबी में स्वागत एवरीवन गाइस गुड इवनिंग एवरीवन टिनिसा गारो हेलो गुड मॉर्निंग बोल रहा है गुड इवनिंग बोल रहा है गुड इवनिंग पंकज ने बोला प्रो हीरो लग रहा है प्रो नहीं रे दोस्त प्रो नहीं मैं पंकज ने बोला ब्रो हीरो लग रहा है बोला थैंक यू हीरो नहीं रे पंकज जीरो है डाकू है मैं गुंडा देखो गुंडा जैसा लग रहा है इसलिए कोई भी मुझे पसंद ही नहीं करता है और एवरीवन गाइस कौन है कमेंट पंकज ने ऑन थैंक यू एवरीवन गाइस कमेंट कीजिए थोड़ा सपोर्ट कर दो लाइक कर दो आप लोग की वजह से टीनेसा गारो ने बोला आई एम गुड टू अच्छा गुड होना चाहिए और बोलो दोस्तों आप लोग का चैनल कैसा चल रहा है थोड़ा मुझे बता दो आप लोग का चैनल के बारे में भी आपके लोग का चैनल कैसा चल रहा है साइली तुम बहुत पसंद करते हैं ब्रो साइली तुमको बूढ़ा मालूम नहीं रे साइली का तो ऑलरेडी शादी हो गया रे साइली का शादी झूठ बोलता है रे मुझे झूठ बोल के इतना दिल दुखा देता है साइली प्रकाश थैंक यू
सुपर हीरो लग रहा है आपको, थैंक यू सो मच सुपर हीरो लगने के लिए। किधर गया मा ओंख्रि जायामोन ओंख्रिया जोंना ओंख्रिया माबासोमोन दालिसोमोन ओहो दालि नङा माबामोनलै बिलाइजों ना माबामोन नामोन बिलाइजों नासोमोन ओमफ्राय सब लोग पसंद करता है ब्रो आपको नहीं नहीं सिंगल रे सिंगल एकदम कोई पसंद नहीं करता रे संजीत बुड्ढा है ओ बबीता देखो साइली के लिए गिफ्ट लेके आया मैं साइली किधर है साइली के लिए गिफ्ट देखो साइली के लिए गिफ्ट है ये पुतला पुतला हेलो मुझे जो पर्सन आई लव यू बोलेगा मैं पुतला को दे देगा गिफ्ट में आई लव यू बोलो पुतला लेके जाओ इसके बाद बोला संजीव प्लस साइली बोला अनिफ्राय सीमा ने बोला हाय जी बोला सीमा मोस्ट वेलकम आपका स्वागत है सीमा मुझे फॉलो कर दो सीमा हेलो हेलो एवरीवन गाइस मैं सिंगल लाइव पंकज बबीता क्या बोल रहा है आप बुड्ढा बोलो बोल रहा है डरना गोथाव ओंख्रियानो जों नोंस्रालाय मा ओंख्रि सबिता पंकजनि अनन सुमिता हेलो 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 सुमित साल्टे मोस्ट वेलकम ओमफ्राय पंकजनि अनन संजीत बुड्ढा लड़की नहीं मिलेगा बोल हाँ लड़की नहीं मिल रहा रे क्या करेगा शादीशुदा लड़की को ही भागा के लेके जाना पड़ेगा मतलब हाय इनकी सुमिता ना सुमिता मिनी में गाब्बाय आरो ना साइली ने रोराय साइली कहाँ फॉलो करो यूट्यूब पर नहीं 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 यूट्यूब पर तो ऑलरेडी फॉलो है इंस्टाग्राम में फॉलो कर दो मुझे इंस्टाग्राम में नंबर दे दो मुझे सबिता अंकी ने संजीत बोल रहा है अनामिका ओनन थैंक यू सो मच ओ साइली मोरा सुमित देखो देखो इसको जिसको चाहिए मुझे फॉलो कर दो आई एम सिंगल ओमफ्राय मेरा पुतला है पुतला साइली बहुत प्यार करता है ब्रो आपको साइली झूठ बोलता है रे मुझे ओमफ्राय 9 लाइक डान साल्टे बाय पेंड ओके ओके सुमित ओके ओके जोंना ओंख्रिया दाङा अमा भाजा दालि जहल आरो मैखुन भाजासिन दाना गोथाव गोथाव बिराद गोथाव अफ्रीका ने हेलो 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 पंकज ने बोला अनामिका आई लव यू बोल रहा है पंकज ने अफ्रीका ने बोला हेलो फाइन बोला अच्छा अफ्रीकन लाइक डान थैंक यू सो मच अफ्रीकन सीमा फाइन बोल रहा है हेलो अफ्रीकन क्या कर रहा है बोलो विटा प्लस सुमित हाँ गुलु गुलु मा खालामदों कि सुमितनो मा खालामदों कि सुमित पंकज ने अन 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 इसके बाद बोला सीमा किधर चला गया ओमफ्राय ओरैनो दं सबिता अंकी नाम कमेंट गाइस कमेंट कीजिए मेरा हाथ कटा हो गया हम होगा मोरा संजीत आई लव यू संजीत हम हाथ खाटो खटाप कि ये कि ना होगा मोरा संजय आई लव यू टू साइली आई लव यू टू साइली बाजय बाय बाय बोल रहा है साइली सुमित का गर्लफ्रेंड है उसकी लाइफ में बताया था बोलो हाँ रुको सुमित यार दाना ओंखि आंबो उन्दुदोंसो बिसनायाव दं दाना सबिता मबाइल नाम्बार हरदोब्रा गोदैनो रायज्लायनोसै जोंहा अनन थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच एडी बोरै बानथ'दों ना बेनिफ्राय कौन है एवरीवन गाइस आई लव रहा है थैंक यू सो मच लव रहने थाखाय सालिने के बाद तुम ख्याल नहीं करता या संजीत मैं तेरी से प्यार करता हूँ मोहरा बोल रहे साइली मोहरा तू अच्छा से नहीं बोलते थे साइली तू इसके बाद गुड इवनिंग संजीत दारा गुड इवनिंग आर डी बसुमतारी गुड इवनिंग मोस्ट वेलकाम ओमफ्राय लाइक डान थैंक यू सो मच सॉरी साइली बाजै नाम दारना इसके बाद सबिता अंकी एस एम एस दारना साइली
क्या हुआ सुबिता बोल रहा है साइली की पट्टी टाकला संजीत बुद्धा नहीं आं दानो हरबाथाय मानसिफोरनोसो राननानै होगोन नों दाना हाब आं इदि गोसोनि मानसि नालाय सिख्लाफोरनो राननानै आंनि बुस्थुखौलाय मालायना मा रानला होलाबायना होनांगौ थोद बिदिनो आङो ठीक है तू लेकिन नहीं है ना इंस्टाग्राम पर मेरा फोटो बेच रहा हूँ मेरा हाथ काट लगा अभी मैं देखना तो साले मोरा क्यों हाथ काट रहा है हाथ काट के क्या मिलेगा नहीं ऐसा नहीं होना चाहिए सीमा बोला बाय बाय थैंक यू सो मच सीमा हेलो सीमा थैंक यू मोस्ट ओके थैंक यू सो मच मुझे इतना सपोर्ट किया आपने साहिली आपका गुमई कहाँ है आदि ने बोला टेक्निकल ने बोला ब्रा राधेंद्र हेलो टेक्निकल हेलो मोस्ट वेलकम अफ्रीका आई नो किस सुमित नाम डरना संजीत साइली सच बोल रहा है नहीं सच बोल के क्या मिलेगा मतलब सिंगल होना चाहिए ना सिंगल होने से शादी कर पाएगा ना सिंगल साइली तो सिंगल नहीं है ना तो कैसे शादी करेगा मैं बोलो नो थैंक यू ओके संजीत डरना ओके सविता सुमित रो रहा है सुमित क्यों रो रहा है साइली प्लीज ऐसा मत करो हाँ साइली ऐसा करके क्या मिलेगा देखो वास्तव में ना आपके लिए जो बनाया ना वो उसको ही मिलेगा कितना भी किसी को मतलब चाहो क्या ड्रीम बनो को भी नहीं मिलेगा तो मेरा भी इतना मतलब मैं इतना देखो मैं साइंस में बहुत अच्छा था मैं साइंस का मतलब साइंस पढ़ने वाला पर्सन था मैं साइंस मैथ्स में इतना अच्छा सा मतलब साइंस में 89 ऐसा मार्क्स लेने वाला था मैं लेकिन मैं साइंस पढ़ाई करने के लिए नहीं मिला मैं आर्ट्स में पढ़ाई करना पड़ रहा है तो इसका ये है कि देखो इतना मेहनत करके मैं लेटर लिया मैं साइंस में मैथ्स में फिर भी मैं साइंस में पढ़ाई करने के लिए मेरे पास पैसा ही नहीं है तो मैं कैसे पढ़ाई करेगा ऐसा होता है ज़िंदगी इसीलिए दोस्तों किसी से इतना मतलब नहीं करना चाहिए मतलब वास्तव में जो लिखा है ना वो होता है साइली हाथ काटने से क्या फ़ायदा हाँ क्या फ़ायदा हाथ काटने से खुद का नुकसान होता है इसलिए दिखाना पड़ता है जो आपको दुख दिया ना देखा दो इसको तो फिर क्यों नहीं है मोरा संजय बोल रहा है क्या बोला सबिता हनै साइलिया संजितनाव खारसन फैसिगोन दाना सोर अमा होगोन खोन्था दे साइलिखौ लाब्बा ओमफ्राय आई एम फाइन सिंगल लाइफ दाना सिंगल लाइफ मैं भी सिंगल हूँ देखो मेरा डबल है देखो ये है ये ना ये है मेरा अभी डबल है हाय मेरा डबल है देखो ये पुतला टिंग टिंग ओमफ्राय सुमित रना चाहिए आरडी नंगौ नामा दाना ओमफ्राय सबिता सोर संजीत साइली तुझसे प्यार करता है बहुत ज़्यादा नहीं ऐसा ज़्यादा प्यार करना नहीं चाहिए दोस्तों दिल तो ये है खराब मैं तेरी से प्यार करता है मोरा नहीं प्यार तो करना चाहिए लेकिन इतना ज़्यादा प्यार नहीं करना चाहिए सोडा बोल रहा है तो साइली तो ऑलरेडी शादीशुदा है ना तो मैं किससे तो कैसे शादी करेगा बोलो आपका ऑलरेडी हस्बैंड है तो भाई पंकज ने नंकी सुमी दाना पंकज थैंक यू तू करता है कि नहीं बोलो मैं तो करता है लेकिन तू सिंगल नहीं ना ओमफ्राय ओइ सबिता सुम्मा दारनानै बेनिफ्राय सुमित ओंखि थांबाय नामा दार सुमिता दं आं हरगोन अमा मासे नङा 10टा हरगोन दां 10टा हरगोन नै अमानि जोंना बुकिं जाखाबाय अमा 10टानि मासे नङा आरोना 10टा अमानि बुकिं जाखाबाय बेनिफ्राय उन्दुदों आं ओंखि मेथाइ जानानै सुमित ओंखि दाबा सबिता आंनोबोलै मेथाइ ओमफ्राय किसने कहा तुझे मेरी शादी हुआ है बोलो वो बोला क्या नाम था बबीता ने बोला है ऑलरेडी बबीता ने बोला है मोरा बबीता ने
सनजित सबिता प्लास सुमित नोंनो लाबोदो साइलिखौ सनजितनो नाङानो एकदमबारे ना सुमित और साइली एकदम 100 में ना मतलब जोड़ा है वो बेस्ट जोड़ा लग रहा है सुमित प्लस साइली होना चाहिए ऐसे देखो मैं शादी में मतलब बेम पार्टी दे देगा मैं सुमित और साइली का शादी में मैं बेम पार्टी दे दिया है बेम पार्टी इसके बाद आई ब्रह्म अली हाय संजीत मोरा बोल रहा हाय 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 हेलो हेलो मोरा हेलो हेलो मैं सिंगल हूँ मोरा संजीत बोला बबिता नाने लाभ हरबाय बबिता के सबिता ने रो आरडी रो बाजैसो सुनि दाना आई ब्रामिम आई इब्राम अली मैं बॉयलर दूंगी हाँ इब्राम अली ने बॉयलर देगा मैं बेम पार्टी देगा और आरजी नंग मा होगोन बुं आरजी क्या देगा साइली का शादी में मैं साइली और सुमित का शादी में बेम पार्टी देगा ये अंकी जी उधरना ओके बाय कोई मेरी से बात नहीं करता है मोरा बबीता मैं बात कर रहा है ना इसके बाद इमरान ने क्या बोला मेरे को कोई पता चला है क्या हाँ हाँ मोरा संजीत फिर से बोलो सुमित और मैं क्या टाकला पठाएगा मैं तेरी सलाह साइली तू और सुमित ना बहुत खूबसूरत जोड़ा लगता है मतलब ब्यूटीफुल होगा आप दोनों शादी हो रहेगा ना इतना मतलब बोरो में बोलता है गेंगरें संसार जाना है साइली और सुमित गेंगरें संसार जाना हालायगोन बेनिफ्राय अमा थावख्रि होगोन आं आरो दिनै देखो अमा थावख्रि देगा साइली अमा थावख्रि देगा सबिता बबिता सबिता तू क्या देगा बोलो हम मेरी जान बाय बाय हाँ मेरी जान साली तुम मत जाओ तू जाएगा ना मैं भी तेरा एल्बम में नहीं जाएगा रात में देखो साली इसको ले जाओ इसको गिफ्ट देगा मैं पुटुला ओमफ्राय मा होनना बुंखो देखो कमेंट करो एनी अदर कमेंट करो कमेंट साइली जान बोल रहे हैं हाँ ओ बबीता मत जाओ यार बबीता और साइली मत जाओ यार आरडी ने बोला सबिता नामिनी बारना सबिता नामिनी बाय आरडी कमेंट प्लीज एनी वन ओमफ्राय मैं क्यों रोको बोलो तू प्यार नहीं करता है बोल रहा है नहीं साइली सुमित और आप शादी हो जाओ मैं बेम पार्टी देगा सुमित और आपका शादी में बेम पार्टी देगा मैं एकदम और वो आरती ने बोला है उमा ठाकुरी देगा शादी में सुमित और साइली का शादी में उमा ठाकुरी देगा इसके बाद सुमित ने रो रहा है बबिता ने बोला साइली जान बोल रहा है इमरान अली ने बोला आंखौ सिनायदों नामा सनजित आदै दाना इमरान अली बा आं बारा मोजां सिनायासै आरो ना नों मा होगोन होनदोंमोनलाय बयलार होगोन होनदों नामा नोङो तो फिर बाय ओके अच्छा चले जाओ मतलब तू मेरा एलबी का लाइक नहीं है तो जा सकता है नो प्रॉब्लम आरजे ने बोला थालिया दाना थालिया बबिता जान बोल रहा है इमरान ने बोला थेख्लासो आदे ओके थेख्लासो नोंसो आच्छा सिनायबाय थेख्लायाथ' गला गार' हिन्जावल' लायोलै बोरै मोनथाय गार' हिन्जाव जोंहा गला बर' हिन्जावखौनो मोनालै बाला बेहा गार' हिन्जाव मोनबावलायसो आरडी प्लास बबिता सो बिउटिफुल जरा इसके बाद सुमितनिसोलै बबिताया सुमितनिसो बेनिफ्राय इमराना मा होनखो आंनि बे आइडिनि नेमखौ बुंनाङा थेख्ला बुंदाना थेख्ला आच्छा थेख्ला ओके सुमित ओंखि नै सुमितआ गोरोसायगोन मालाय सुमितआ सोर सासेखौ लाबावगोन सबिताखौ लागोन ना बबिताखौ लागोन ना साइलिखौ लागोन नै साथाम जाबाय आयु मैं सुमित से प्यार नहीं करता है तेरी से करता हूँ मोरा संजय बोल रहा है ओमफ्राय मोरा सबिता मैं सुमित से प्यार करता है मोरा हाँ देखो
तरीका मर जाएगा रे मुझे मारो भाई मुझे मारो ऐसा होगा सोबिता अंकी नरना सुमिता सोबिता अंकी नरना साइली प्लस संजीत बोल रहा है सोबिता ने नहीं सोबिता टेक्ले मांगो आंहा दाखालै एलबी होबाय थानायावनो मबाइलआ गोलैना डिसप्ले थांबाय दायो बिराद दुखुलै आंनाबोलै दाख्लै बाला बिनि थाखायनो फौजिया बाल्थिं बिबाय माने माबा आरोना चाइना बर्डाराव बिबाय बाल्थिं बिनायाव हरनो हरा जानाय बाल्थिं मबाइलनिफ्रायनो बाल्थिं हरा मबाइलाथ' लगना फाखायाव गावबाय ओमफ्राय तू कहा है संजीत बोलो और किसके साथ चला बोल रहा है मैं क्या करेगा घर में हूँ सली मैं घर में हूँ इसके बाद बोलो सबिता में मानो बिदि नों दा सबिता मानो बिदि होनदों आं सबितानो सुमित ओंखि नारना बेनिफ्राय बेनिफ्राय इसके बाद संजीत प्लस साइली से क्या प्रॉब्लम है तेरी से मोरा बोल रहा है तो नंबर नहीं देता है ना मुझे बबीता प्लस साइली हाँ ओ सबिता सुमित का गर्लफ्रेंड है मेरी से जानना घर पे नहीं है तो किसकी साथ है बोलो मोरा संजीत इसके बाद सबिता डरना सैली मोहरा में मतलब मेरा मामा का शादी है ना मैं बोला था ना मामा का शादी में शादी खाने के लिए मैं अभी फ्रेंड का घर में है मोहरा सैली इसके बाद सबिता ने बोला जीव ना डरना ऑल इंजॉय फैमिली हाँ ऑल इंजॉय फैमिली दिल से हाँ ऑल इंजॉय फैमिली दिल से और एवरीवन गाइस बेनिफ्राय साइली इट्स what try of पुलिस ग्रिपिना सोर फन खालामखोब्रा नाम्बार गोदान सिबाते बेनिफ्राय अनामिका अनन थैंक यू सो मच अनामिका अनन है अनामिका क्या कर रहा है बोलो प्लीज कमेंट अनामिका क्या कर रहा है हेलो everyone guys please comment अनामिका हेलो दादा हेलो हाँ अनामिका हेलो मा खालामदों अनामिका क्या कर रहा है अनामिका प्लीज कमेंट को ब्रो आज तो अनामिका मेरा एल्बम में नहीं है रे क्या कर रहा है प्लीज बाय ओके बाय सुमित संजीत आज से हम कभी भी नहीं आएगा बाय बाय ओके सैली वो बेटा ओके अनामिका ने बोला नाच रहा हूँ अच्छा नाच रहा सबिता ने लाभ डालना टीलू लाइक डान थैंक यू सो मच टीलू लाइक देने के लिए टीलू थैंक यू संजय बोल रहा है सैली मोरा तो क्यों क्या होता है रे सैली मोरा बोबिटा दाना आर डी ने बोबिटा बोला टीलू ने लाइक दे रहा है टीलू मोस्ट वेलकम टीलू थैंक यू सो मच ला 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 या फुटुला गया बेनिफ्राय आदि हेलो कमेंट एवरीवन गाइस कौन है कमेंट करो कमेंट करते रहो कमेंट फरायालै हाँ नों संजीत मोरा दाना साइली मोरा तेरा कमेंट आया ना क्यों नहीं पढ़ रहा बोला तू मोरा साइली आरडी माबा हरबाय आरडियानो जोंना जेडी एफआईआर साइली आई लव यू जेडी साइली से शादी करो हाँ अच्छा आ गया अभी पंकज ने बोला कमेंट मानो नांगौ सुनिंदर हाँ कमेंट मानो नांगौ ना
कमेन्ट नाङा नोंसोर रायलायनोसैब्रा जोङो राधे राधे पंकज राधे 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 पंकज राधे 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 रा आं नोंनो मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो सनजित मरानदा सालिया महारासालि इसके बाद पंकज ने राधे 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 पंकज सुमिदा अन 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 थैंक यू थैंक यू थैंक यू ना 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 राधे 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 एवरीवन गाइस प्लीज कमेंट आई लव यू संजीत सॉरी जेडी नाम डरना सबिता ऑन थैंक यू सो मच कमेंट कीजिए एवरीवन गाइस लावबायबो नामा दानो लावबाय साइली गैला साइलिया लावबाय जेडी नों लाना खारदो साइलिखौ लाना खारदो लैला ला खारदो इसके बाद क्या बोला लाइक डान गेप्सन थैंक यू सो मच गेप्सन लाइक डान है मा नों आंनि कमेन्ट नाया साला थेक्ला सनजिना माने जेनेबा सोलिनायगासिनो दंमाथो आरडी दाना दे एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट खालामदो एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट पंकज ने अन हेलो गाइस हेलो दादा अन थैंक यू सो मच कमेंट खालामनो थाखाय थैंक यू आइदाय लासैलाय मा खालामबावनो आरोना माथोब्रा ओमफ्राय गरमबायलै गरमबाय ओमफ्राय आंनि कमेंट नायलायनो मरासै साइली मोरा कमेंट देख रहा है रे आपका कमेंट गेप्सन वेलकाम ब्रो दारना जेडी साल्टे नाम दो जेडी साल्टे ओमफ्राय जोंना सुमिदा दं अन थेंक यू आरडी ब्रो नादों सुमिदा गाब्बाय साल्टे मान गाबखो साल्टे साइली गाली मेरी दारना हा साइली सुमित आरडिका हे जोंना सबिताया अरबाय आरोना ओमफ्राय साल्टे गाब्बाय साल्टे मानो गाबखोब्रा साल्टे औ खुलुमबाय दारना हा सुमित आं फाग्लि जाबाय सनजित नो दारना सबिता सना ओइ दारना सुमिता ओ दारना मैं सिंगल हूँ और सिंगल है और सिंगल ही रहेगा मैं उसके बाद जेडी साल्टे बोरै खबरालाय दारना सुमित बबिता कहाँ है बबिता चला गया रे मोरा बबिता ने इसके बाद सुमित बोलो कहाँ है दारना जेडी साल्टे बोरै खबर आनदों आरोना इसके बाद हेलो अंकि गेप्सन मा खालामदों दो आरडी आंनि गलल नायबाय जोंना सुमित जिदिया मा दा फैगोन सुनि साल्टे 9 PM आव बुंदों आरोना इसके बाद एवरीवन माना बुंखो लाइक डान थेंक यू सो मच नै सबिता सना आं ओरैनो दं दारना बेनिफ्राय ओरैनो दं खामानि सुथि खालामना दारना 13 लाइक डान थेंक यू सो मच 13 लाइक डान देने के लिए थैंक यू सो मच इसके बाद संजीता 13 थैंक यू सो मच ओके जेडी साल्टे दारना संजीता मेरा जान दारना अंकि मैं क्या बोलूं दारना ओ नंगौ नामा गेप्सन ब्र नाम दारना नंगौ नामा गेप्सन ब्रनो मानसि बर'
मा जाखोब्रा दासो जाबायना नेट कमना थाबथालाजोब्बायमोन ओमफ्राय सनजित आं डिउटियाव दङ एसे बेस्थ' जों अके मेक्सेला ओइ नारा हेल' मेक्सेल कमेन्ट आरो स्किबा मा होनो जेडि साल्टे नोंनो सबिताखौ बानायबाय ब्रडारना जेडिया मा जागोन साल्टे दाना अके बेनिफ्राय जोंना आदाया मा सुमित दाना संजिता कैसे हो आप बोल रहा है देखो सुमित ने गिब्सन मिस यू टू दाना संगीता ने ओके कमेंट करो एक बार अच्छा से पड़ेगा मैं एक बार कमेंट गाइस प्लीज कमेंट कीजिए कमेंट एवरीवन गाइस दासोलै एमबियानो गैयामोन दाना दासोलै एमबियानो गैयामोन आदसा थानो हाला जेदि साल्टे सबिताखौ नांगौ आंनो दाना आदसा और इसके बाद कमेंट कीजिए एवरीवन ब्रो ना आरडी ब्रो ना कमेंट खालामदो दे लोगोफोर सुमित साल्टे ना दाना ओइ ब्र मा नाम आं ओंखारथ'नोसै दै ना अके सुमित ब्र नोंसो लानोसै सबिताखौ नों गिब्सना आरडिया मा होनखो मेक्सेल बाय दाना अके आरडि थेंक इउ सो माच आंनि एलबेयाव फैनानै आंखौ सापर्ट खालामबाय थेंक इउ जोंना सुमिता मा बुंखो साल्टेया मेक्सेल साल्टे सबिताखौ आंनो बानायना होदो आरोना आरडिया मा होनखो बाय सनजिता बाय अके थेंक इउ सो माच जोंना आरडि आंखौ सापर्ट खालामबायनि थाखाय थेंक इउ सो माच रोजा साबायखर थेंक इउ सो माच इसके बाद जोंना सनजित बाय थेंक इउ ओमफ्राय आई मीन जल्दी सुमित दारना गिब्सन ब्र दारना गिब्सन ब्र होनदों ओमफ्राय दे एनि आदार पार्सन एभ्रिवान फन प्लिज कमेन्ट खालामदो दे सोर दङ धर्ज हम ब्र दाना धर्ज जेब्लाबो धर्जनि फिथाइया गोदै जायोनो सफल करो सफल सोलांबायलै इन्टिजार बेनिफ्राय सिबाय नों सुमित ब्र सबिताखौ आंनिफ्राय दाना सेबाय सुमिता सेबाय नामालै खर' खामानियाखैलै माबा आमलायनि जौ दारना गिब्सन ब्र इभिनिं दारना इभिनिं दारना गुड इभिनिं एभ्रिवन आमलाय रोसि लोंनाय एसे फेना दं आरो नांदुरना दङ एक्सेल साल्टे गुड इभिनिं दारना गुड इभिनिं मेक्सेलाबो दारना गुड इभिनिं गिब्सन गुड इभिनिं नाम दारना रानजोब्बायलै लोगोफोरनि खामानि मावो गिब्सन साल्टे 50-50 अब्ला माहा होनो नों दाना सोर बहा थांखो दाना जोंना मेक्सेला अनन दे लोगोफोर एसे कमेन्ट खालामदो दे बारा गुबुन नांला एकदमबारे माबाल'सै 14 मिनिट होबावसै आं दे 14 मिनिट 1 घन्टा ग्रोब खालामसै आरोना लोगोफोर 1 घन्टा ग्रोब खालामसै दे थाना होदो आं बानिसाव थाना होयो घन्टा सिगां टयलेट आसाम नै साल्टे मोन बेयाव ज' दंजोबो माथो नारा ज' दंजोबो साल्टे टयलेट सुमिता जा मिनिबार सुमित बोरै 50-50 जानांगौब्रा आयु मा बोरै 50-50 खालामनो नागिरखो नोंसोरलाय 50-50 ब्रे सुमित ब्र आंनो जानजिनिफ्राय गाहायखौसो नांगौ आं सुमित ब्र दाना नै जानजिनिफ्राय गाहायनिखौसो नांगौनो मेक्सेला माखो टयलेट दाना हेलौ टयलेटआ सोर जालायखोब्रा
सोर सोर टयलेटाव खि खोन्थाहरलाय देलाय आंथ' टयलेटाव खियालै आं हाग्रायाव खिनो जारा मोनो टयलेटआ सामाखो आंखौ सिनायदों नामा मेक्सेल दारा मेक्सेल टयलेटखौ सिनायदों नामा नै टयलेट नाम दारा निजना दारना जोंना अनामिकाया खारबायलै एकदमबारे आंनाव अनामिकाया थालाब्रा दाना ओमफ्राय सुमित ब्र नों मा होनो दारना 7 दिन अके गेबसना 7 दिन सोर फार्स्ट लाग्रो बि लाब दंलै होमबालाय सुमितआ फार्स्ट लांग्रोगोन ना गेबसना फार्स्ट लांग्रोगोन ओमफ्राय देदो कमेन्ट खालामदो टयलेटआ सामादो सोर बुंलाय दे मेक्सेल दा मेक्सेल टयलेटखौ सोरनो बुंनांगौनो टयलेटआ सोर जाथावनाथाय आंबो हमनो हायाखै दै अनामिकाखौ गां फुदो सन्जित नारना अनामिकाखौ गां फुदो सन्जित नारना गैयालै अनामिकाया अबाव मालाय सुमित सालथे बेफोरबायदि किस्मत होना चाहिए रे मेक्सेल किस्मत होना चाहिए किस्मत आयु बिदि जायो नामा मेक्सेल सालथे आं फार्स्ट लागोन दे आरोना माबा सुमित सालथे सुमित फार्स्ट लागोन टयलेटआ मा होनखो गेबसन सालथे आरोना दिता बसुमतारी हेलौ आगै दारा हेलौ हेलौ दिता मसुलकाम बाजै दिता मा खालामदों माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे आंखौ सिनायदों ना दारा टयलेट आसाम नोंखौ सिनायासैलै ब्र खोन्थाहरदो दे एसे स्रायनो खोन्थादो दे एसे गोसोफोरा गोजोन मोनो मा टयलेट सालथे नों थेख्ला अफिसियेल ना दारा थेख्लाया जागोन बायदि मोनदों दे आङो एसे दय गायब जादोंमोन ना थेख्लायासो गाजा आदि लायो थेख्ला जाथावना नामा ब्र साइली ने रो रहा है मोरा साइली तो आरडी से प्यार करो आरडी से आरडी बहुत अच्छा लगता है देखो मैं मोटा हूँ साइली मुझे प्यार करे कोई नहीं इसके बाद यस सालथे नाम वो थेख्ला ब्र मालाय गार' सिख्लासो लायलै दाना मेक्सेला होनदों आरो साइली होनदों मेक्सेला साइली ररा हे ओमफ्राय सुमिता मा होनखो टस खालायनांगोन गेबसन ब्रना टस खालायनांगोन टयलेट सालथे दाहाय आंनि एलबिआव फै दे दाना गेबसन ब्र नों खैथा एलबि टाइम लानो नागिरदों एसे खोन्थाहरलाय आंनो एलबि टाइम खोन्थाहरलाय गेबसन ब्र खैथा एलबि लानो नागिरदों खैथायाव गेबसन दारा आं साइलिने रराय टयलेट नेबोला मबाइल गैला आंहा ना मा जालाय मबाइला बायबायदो नामा जोंना माबाना थेख्ला ब्रना अके जायो सुमित ब्र बाट आं फार्स्ट लाग्रोगोन दारना बाट डिभाइडसो होमबा आसाम 50-50 नायबाय सारसो होमबा 8 PM आव दारा 8 PM आव सोर होयोमोनथाय 8 PM आव बुहुत मानसि होयो माथोबा सोर सासेनाव थांनो जागोन माथो 8 PM आवबा हमनोनो हाला आं दे होमबाबो थांगोन दे टेनसन खालामनाङा थांगोन गेबसन अके सालथे टाइम दारना अके सालथे टाइम दारना ओमफ्राय सबिताया अन ओइ गेबसन माबायाबो जोंना थेख्लायाबो खैथायाव टाइम दंमोनलै थेख्ला नोंना खैथायावमोनलाय नाइटआव बेनिफ्राय सबिता सना आंनि एलबिआव फै दे प्लिज ना सबिता मा जागोन गैला माथो अके नाजारा सुमिता मा होनखो हा होननानै हनै फैबाय दारना अबोरो ला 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 दे 9 मिनिटल' थानोसै लोगोफोर 9 मिनिट आरो 9 मिनिट मोजांबो नङा गाज्रिबो नंजोबा गेजेरावनो दं अके गेजेरावनो दं आरोना आदसा ओमफ्राय दे सबिता नों बुंदो सोर सासेखौ लागोन सुमितखौ ना आंखौ सबिता बुंदो आरो नै सबिता अन गेबसन मिनिबाय मेक्सेला अन आं एलबि होला दाना अके
मेक्सेल आरो गिब्सन नोंसोरथ' सानैया WWC गेलेनांगौ बायदि मोनदां WWE सबिता टाइटेल चेम्पियनशिप सोर देरहागोन आरोना ओमफ्राय लेपारेमेनखौ सोरखौ बासिनांसिगोन ओमफ्राय आरो लोगोसेथ' जाय देरहायो बियो मोनसिगोन आरोना आरो ओरै मोनथाम कन्डिसन दङ सबिताखौ जायनो लायो माने एसे दख'ना सुना होनांगोन आरोना लोगोफोर माने मास्टार मावखायो नालाय सबिताया माने जिराय जिराय मोनजागोन आरोना एसे खामानि मावनांगोन आरोना हाउस वाइफ जानांगोन आरोना लोगोफोर हाउस वाइफ साल्थे मोन आंखौ कल खालामाब्लाबो मोनला दाना कल खालामाबा मोनला अके कल खालामब्लाबो मोनला मानो थेख्लाब्र मानो मोनला रेडि दारना अन दा सबिता बुंनांगोनलाय सोरजों नांगौ ओइ सबिता ओंखि बुंलाय सोरजों थांगोन नों गिब्सन बि सुमित ब्र दारना सुमित बुं सोरजों थांगोन बुं थाङा सबिताया लोगोफोर सबिताया थाङा सबिताया लाबोगोनसो माने गोरजिया लाबोगोनसो आरोना ओमफ्राय मेक्सेल नङा लै सुमितसो सन्जित ब्र दारना अके सन्जित ब्र सुमित ब्र अके सरि मिस्टेक सबिता सना बुंदो दे दारना साइलि बाजै दारना दखानाव दख'ना सुनांगोन बा गिब्सन ला आंनो नाङा दारना साइलि रराय दिबितानो अन थेंक इउ सो माच लसै 1 घंटा ग्रोब होनोसै एवरीवन गाइस 1 आवर्स फुल कंप्लीट है गाइस की बात आप लोग के साथ बाय बाय लेगा थोड़ा और सपोर्ट कर दो मैं भी आप लोग को बैक सपोर्ट करेगा लोगोफोर खाराखैलै नै एसे माने मानसियाथ' खारबाय मेगनफोरा मोब्रा मोब्रि नुदों आरोना गिब्सन साल्थे नाम्बार हरलाय आरो गिब्सन नाम्बार हरनांगौ नै बेनिफ्राय जोंना मा होनखो मेक्सेला गाबबाय आरोना मेक्सेल ब्र मानो गाबखोब्रा मेक्सेल ब्र साइलि मा जादों बुंलाय देन्डार साइलिया फाल खारदोंनोलै मेक्सेल ब्र फाल खारदों ओमफ्राय मा होनखो टेक्ला साल्थेन आरोना बाय बाय अल गुड नाइट आरो साइलिनो अके साइलि गुड नाइट स्विट ड्रिम ओमफ्राय गिब्सना मा अके टयलेट साल्थे आं कल खालामगासिनो र' आरोना ओमफ्राय एभरिवान गाइस कमेन्ट आरो 5 मिनिट बाव कमेन्ट गाइस कमेन्ट कीजिए एवरीवन गाइस कौन है हा ला आंनि नाम्बाराव कल खालामब्लाबो मोना दारना आंनि नाम्बाराव कल खालामबाबो मोना दा मानो मोनाब्रा थेख्ला मा जाखो टट' साइलि दारना साइलि मा होनखो मेकअप किया तेरी दिमाग खराब बोलो संजीत अरे मोरा साइली मेकअप बोला रे तेरा दिमाग खराब किया मैं बोल के मेरा दिमाग खराब नहीं हुआ रे मैं दारू पेटा दारू आपके लिए दारू नहीं पिया साइली में बेनिफ्राय टयलेट साल्थे मानो मबाइल अफसो बुंदों दाना नोंलै साल्थे मा जाखोब्रा मा जागासिनो दङ थेख्ला साल्थे बोरै जाखो खबरा आरो 4 मिनिट ओंखायनो नाम्बार बिदों आं दारना नाम्बार बिदोंनो गिब्सन नाम्बार हरना हो साल्थे मबाइल डिसप्ले हामबाय दारना हामबाय कमेन्ट हरबाय साल्थे दाना अके कमेन्ट हरबाय थेंक इउ सो माच साल्थे बेनिफ्राय बात क्यों नहीं करता है मेरी से बोलो संजीत अरे साइली मोरा बात कर रहा है देखो बात कर रहा है कमेंट करो प्लीज कमेंट एवरीवन गाइस मैं सभी को मतलब मेरा दोस्त बोल के मैं बात कर रहा है और बोलो क्या है हाल चाल साइली क्यों रो रहा है बेनिफ्राय आं गुबुननि मबाइलखौसो इउज खालामदों आं दारना खालामदों आं अके थेख्ला ओमफ्राय टयलेट साल्थे लादो हर
बे आंनि नाम्बारखौ ला दाना कमेन्ट गाइस दाना ओनली 4 मिनट लोगोफोर 3 मिनट लोगोफोर ओनली 3 मिनट दोस्तों इसके बाद एलबी बंद करेगा रुको 1 घंटा ग्रोब होना होनोसै तू रोलाया मुझे संजय बोला मैं क्या रोलाया कब रोलाया दिता ने नायखोमाबाय टयलेटआ मादो नुवाखै सालथायना आरोना अके आं ओंखाम संनि सालथाय अके दे संदो दे आंबो नै दोंगासिनो बारा गैला 2 मिनिट 3 मिनिट 2 मिनिट 3 मिनिट दंबावो आरोना दोंगासिनो अके सालथे थेंक इउ सो माच दे रोजा रोजा साबायखर सालथे आंनि एलबिआव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनो थाखाय सालथे नों मोनायाव दा खैथायाव एलबि होनो सानदों सालथे खोन्थाहरलाय देलाय बेनिफ्राय कमेन्ट गाइस कमेन्टबो हरनो हाला जाहैबाय आंबो नाम्बारा बोरै सालथेना नाम्बारा बोरोनो सालथे मानो हरबायथ' आं थेख्ला सार मेक्सेल ब्र नाम्बारा सट हरनांगौ मोननै मोनथाम हरनांगौ खेनसे नाम्बारा हरबाथाय माने फैनो नागिरा काट्टाखानो जाया आरोना दानलाङो हारसिंनो माबोरैथाय ओमफ्राय सालथे साइलिनि हास्रा हे थेख्ला सार हरबाय आंनो ओइ गेबसन ब्र नाम्बारा हरबाबो फैया इदि हरबा फैया माला फैया माने नोङो मोनथाम हर नाम्बारखौ मोननै नङाबा मोनथाम हर फैगोन नाम्बारा दिनै एलबि होब्ला दिनै एलबि होला नामा आं सालथे मानो होला दे जेबो ना सालथे नों दहाय होखाबायना सालथे नों दहाय होदोंमोन नामाथाय नों दहाय होआखैलै मबाइलसो रायलायदों बावदोंलां सालथे मबाइल रायलायनानै होदों हरफिन सालथे दा दे हरफिन गेबसन ब्र हरफिन जोंना माबानो टयलेट आसाम टयलेटनो हरफिन ब्र ओमफ्राय नै मोनब्रै हरबाय नै मोनब्रै थांबाय दा मोनब्रै थांबाय मा कमेन्ट फराया नों सनजित फरायो मरासेलि गाहाम हाय किसे प्यार है मुझो समझो या ना समझो लेकिन उसकी सासुरा की पार्टी चलता है तेरी दिल में भी कोई ना क्या है कौन में प्यार बता है उसके लिए वाओ बहुत अच्छा शायरी बोला है हम लोग का शायरी मतलब रेल बात बोल रहा है मैक्सेल ने थैंक यू नुबाय दा थेख्ला सार ना नुबाय उसके बाद नुबाय दाना नुबाय सालथे दाना आरो मोनथाम करबावदो पत्ता मैक्सेल है क्या नहीं उसकी दिल में अंदरना राम सिंह स्वाद चला थैंक यू सो मच एवरीवन गाइस मैं अभी एलबी बंद करेगा थैंक यू सो मच मोरा संजीत नाम दरा थैंक यू सो मच एवरीवन गाइस बाय बाय फिर मिलेगा और आप लोग के साथ बात करके बहुत अच्छा लगा संजीत का बात से क्या शायरी तेरे लिए अंदर संजीत का बात सिंलिया शायरी तेरे लिए अंदर ना बाय बाय मैक्सेल ओके थैंक यू सो मच बाबा जी ब्लॉग लाइक डान खालामना दो दोस्तों लाइक डान कर दो प्लीज एवरीवन गाइस अनामिकाया अनन दासो फैदों देखो अनामिका ने मेरा एलबी में नहीं आता आजकल बे राम सिंह दामब्रिया सोर बे लाइन दाना ओइ मैक्सेल गेबसन ब्र राम सिंह एसे बुहैनांसिगोनलै मिथिबायना बिराद माबालै राम सिंहआ गोरलैलै मैया दाख्लैनि गथ' आरोना बेखौ नुखाबाय आङो राम सिंहखौ मैक्सेल ब्र गेबसन ब्र नोंसोर न' खाथिनिलै होख्लायलाय राम सिंह थांलाय थैंक यू सो मच लाबोराय दिया बाय बाय ऑल फ्रेंड ओके बाय बाबा ब्लॉग हाय हेलो पता नहीं मैक्सेल संजीत खाता है कि नहीं
मैं खाता नहीं रे, मैं मरने वाला हूँ। देखो दारू पीता ना मैं रोज इसलिए सो गया। देखो कलर भी चेंज हो गया दारू पी के। चलो लोगोफोर, थैंक यू सो मच, आप लोग के साथ बात करके बहुत अच्छा लगा है, दिल से धन्यवाद। और लास्ट में बोलो भारत माता की, बोलो। थैंक यू सो मच ब्लू हरलाइन दाना ब्लू ओके ओके सॉरी गेप्सन ब्लू ना बे आङो एसे चेक खालामलाय। सॉरी मिस्टेक हुआ दाना क्यों मिस्टेक। बाबाजी थैंक यू सो मच, जोंना बाबाजी ब्लग थैंक यू सो मच। 8 जन फैफिनलायबायलै मानसिफ्रा। दे लागायना हो कमेन्ट बालाय दसे। जुमायफैनाय बायदि नुदों आंखो। माबालै लोगोफोर मा होनना बुंगोन, ओइ बाजैनिफ्राय आमलाय रोसि खावना लोंदोंमोन आङो। ओरैबायदि गोदैना सिनियाबो हास्लाबा, बेरे बिदैयाबो हास्लाबा आरोना, एकदम प्रिं मोनहैनानै क्लिं क्लां जानानै दा खर'आ थिग जायाखै आरोना लोगोफोर। नै साइलेनि क्या बोला, भारत माता संजीत को प्यार करना नहीं आता। नहीं नहीं ऐसा नहीं, भारत माता साइले को कुछ नहीं आता। ओमफ्राय के मेक्सिन हेल' ब्र दाना हेल' हेल' लाइक डान खालामना होदो, आं एलबि दोननोसै। आना मेकाने बाय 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 गेम अफार बोला हे लाइफिन बसुमतारी बोला अन मेक्सला के मेक्सर लाइक डान थैंक यू सो मच। संजीत प्यार नहीं करता है मेरे से, क्या करूँ मैं। तो साइली तो सुमित के साथ प्यार करो यार। मैं बेमपाटी देगा बेमपाटी। इसके बाद अन थैंक यू। टॉयलेट आने गाबबाय आरोना, टॉयलेट गाबनो ब्रो मा जाखो। आं एलबि दोननोसै एभ्रिवान गाइस। मुझे सब आता है संजीत मोरान दाना। ओमफ्राय जोंना मा होनना बुंगोन, मन्दिरा मोसाहारि लाइक दान थैंक यू सो माच लाइक दान होनो थाखाय। गेप्सना मादों जोंनि खाथिनि सोर सन्जीब रन्दार ना। ब्र नोंसिनि खाथि नङालै, आं ओरैनोसो होनदों। ओइ माबानि इयो माजबाटनिलै बियो, माजबाटनि माबाया रामसिंआ, बोरमा सिखाव रामसिं। ओमफ्राय लाइक डान थैंक यू सो मच मन्दिरा लाइक होनायनि थाखाय थैंक यू सो मच। अच्छा तो तू नहीं करता है मेरी से प्यार बोलो। साइली में प्यार करता है लेकिन मैं मतलब शादी शादी करेगा ये करेगा बोल के प्यार नहीं करता मैं, मतलब बेस्ट फ्रेंड जैसा मैं प्यार करता हूँ, बेस्ट फ्रेंड। लाइक डान थैंक यू सो मच मन्दिरा। बेनिफ्राय ओमफ्राय आं खारबाय गाइसमोन अके अके थैंक यू सो मच थेक्ला ब्र रोजा रोजा साबायखर। ओमफ्राय मन्दिरा अन थैंक यू, लेपसन अन लाइफइन अन थैंक यू, मन्दिरा अन थैंक यू। आंबो एलबि दोननोसै लोगोफोर, दे बिजाय लालायदो लोगोफोर। ना मा होनना बुङो लोगोफोर, मोनाबायबो बेलेग बेलेगनि एलबियाव दसे गिदिंनांगोन। मेकआप बोला शादी करो तो प्यार तुम तू सुधरगानि कभी मायबा मायबा खिथ' गथ'आ मा रावना फैदों बियो बिहावदारंलै गेप्सन ब्र एसे। गेप्सन ब्र नों न'आव फैबाथाय सानजों जोंहा गामि गामि गिदिंग्रा जानांसिगोनलै, भिडिअ बानायना एकदम हाल साल गामियाव मा मा सोलिदों आरोना एकदमबारे। नै लोगोफोर जोंनि गामियाव बेफोरबायदि नै सरकारा ओरैबायदि मावदों, बि दालाङा जायाखै, ओमफ्राय नैबे गथ'आ बिदि इसा गैजा रोङिथारलै, इसानो न' होनांगौ, बिदि इउटुबार जानांसिगोनलै जोङो सानजों गेप्सन ब्र। अनामिका बाय बाय एभ्रिवान थैंक यू सो मच। साइलिने रख' बोला मरा साइलिने बाय बाय। आरो आंखौ नुब्लाबो गाइसमोन गुड नाइट एन्ड गुड मर्निं बाय बाय अके अके थेक्ला ब्र थैंक यू सो मच रोजा साबायखर। थैंक यू सो मच आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय। ओमफ्राय मैं बोला सिर्फ प्यार करो मोरा सुनजा, अच्छा प्यार करेगा बाय बाय आदा गुड नाइट दाना थैंक यू सो मच मन्दिरा सना माइनाव लोखि। ओमफ्राय लाइफ सुना दारना लाइफिना एनन थैंक यू। सिर्फ प्यार और कुछ नहीं यार मोरा ओके ओके अच्छा प्यार ओके। आं
आं मोनफ्लांगोन गोबावबा आं मोनफ्लांनांगौबा गेब्लेगोन बे रडारा ओं गेबसन ब्र एकदमबारे नों फैल' ओमफ्राय लाइफिना अन ओमफ्राय साइलि मिनिबाय आरो ना मन्दिराबो मिनिबाय अके थेक्ला सारनो अके बाय बाय अके बोलो आइ लाभ इउ साइलि बोलो साइलि आइ लाभ इउ सन्जित ओमफ्राय मन्दिरा आंनि एलबि आव फै दे प्लिज नाजारना साइलि मैं मंदिरा को ही प्यार करता है रे साइलि मंदिरा बहुत अच्छा लड़की है ना साइलि मैं और मंदिरा का शादी में आप क्या देगा मुझे बोलो लाइफिना ऑन थैंक यू मंदिरा आंनि लुबैदों ना चलो दोस्तों अच्छा लगा आप लोग से मिलके टाइम भी ज़्यादा ज़्यादा जा रहा है ओंखाम सोंखाम जानानै जोंना गेबसननि एलबिआव फैनांसिगोन आइ लाभ इउ सनजय आइ लाभ थेंक इउ आं बाय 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 अके साइलि थेंक इउ सो माच अनामिका थेंक इउ मन्दिरा गेब अके आरोना बे लोगोफोर बिदि लालायलायनोसै आरो ना मा होनना बुंगोन गरम मोनथारबाय गस्ला खुनसै आङो लान्चआव जानो लुगैबाय ओके मन्दिरा थेंक इउ दाना दे ओके रुको मन्दिरा से शादी बाय बाय मोरा सन्जित आई हेट यू बोल ओके साइलि आई हेट यू टू बाय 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 ओके ऑल फ्रेंड बाय बाय ओके लोगोफोर थैंक यू सो मच दे गासिबो एवरीवन गाइस थैंक यू और फिर मिलेगा बाय बाय फिर मिलेगा थैंक यू आं दाननोसै दे लोगोफोर दानबाय